माने माबा लाइटआबो बिराद मोदानोलै जानानै फैयो आरोखि नों हरै सिङाव खायना दं दै अरसो सायगासिनो जों दा गोजांबायना मिस्टार जौ फाग्ला ब्लगाव दिनैसो लाइभ फैजेनदां गाइसमोन लाइभ फैनायखौनो होफेरामोन नालाय आङो दिनैसो दसे दिस्टार्बथारलै खुदियाफोर दं अर सायगासिनो हाल्ला बोरैबा नुथारो लाइटआनो बैखौ बन्द' खालामनांगौमोन अर सायदों नै अर बिराद बुरजा मानसि दं नाथाय अरा अर सायगासिनो नै अरा बिराद गोजाङो नोगोरनो माथो रावबो गैया नै आदा नेरसोनखौ नायगासिनो दं आङो मैयानि माबानाया मोजां सिनायाखिसैलै बेलाय निमाहा बिगासिनो दङ मानसिया मैया जालांनाय माबाखौ लोंनानै बुंफ्लांनायखौ ओरैनो निमाहा बिगासिनो दङ न'खरनि मानसि गाबदोंनो न'खरनि मानसि गाबलायलायथारदोंनो मा जानांगौ जाखो बिदिजोंलाय बेनाबो एसे माबा जाखादोंना गाज्रि बिराद गुसु दिना हाबाब अरसो सायगासिनो दं नै अर सायदों नै अर बिराद गुसुखा दिना नोगोर गोजाङो रावबो फैयाखै माथो कमेन्टबो गैया नायग्राबो गैया मारै जाखो दिनैसोलाय फैजेननायावलाय बिजों मा पिकनिक जानो हानांगौ जोंलाय मिस्टार जौ फाग्ला ब्लगाव दिनैसो लाइभ फैफेरदां दाहा दाहा नुथारदोंमोन माथो रावबो गैया इउटुब नायथाराखै नामा रावबो आंनि फल'वार्सफोर मारै जाखोब्रा रावबो गैया फैद' सानैसो दंबा गाज्रि मोनगोन आंबो रावबो नायाबा उसुबिदा जायो नै बिथां फैबावबाय सासे खावब्ला गुन्दा लाबायबाय बिरि सोबलायलायबावदों आसोला बिराद मोजां मोनदां बिरि सोबनो मिस्टार जौ फाग्लालै मारै जाखो बिराद मोजां बिराद गोनांथि गुसुना गुसुआ दा थान्दा आरो गगानि थाखाय बिराद आंनि थाखाय फैद' बाजैमोन बोरै जाखो दासिमबो फैया अर सायगासिनो नै हाबाब जोङो बे बस्थाखौ सावजोबगोन जों दा नुवाखै नै मोजाङैना बेखौसो जाना आंनि खुलायबायलै गाज्रि जाबाय औ मारै जाखोलाय जानला मोनला बोलाबायबाय दा रावबो गैथ्रा माथो नै जांखाजों आंजोंल' दङ फैजेनबाय सासे सोर जाखोमोनथाय कमेन्ट हर सिनायाना ए जानथा ना सोरमोनलाय ओरै फैगासिनो नै गोरोंफोरनाव थाब थाब थाङोलै रोङैफोरनावनो थाब थाब थाङा दा हिनजावफ्राबो माखासे ओंखाम ओंख्रि संनानै बेस्थ'ना थाब फैद' बाजैमोन जाखाङाखै नामा दाबो आंखौ मानो गाबज्रियामोन आंखौ मानो गाबज्रियामोन लाइकफोर हर कमेन्टबो हर मारै जाखो
ओइ मोनसे लाफालाय मोनसे खारबोदोब्रा हाब खोनाजोबदों बेलाय माथो जायगायावनो फैखायो ब्ला ब्ला नायनो रोङा बेलाय माथो मारै जाखोब्रा रावबो गैया दाबो बिदि बोरै पिकनिक जानांगौ जोंलाय आंनि गोसोनि गोदै राव लिरदोंब्रा मोनसे लाफादोब्रा बा माबा मोननै लाबो माब्रै दं बेवहाय मोननै लाबो होनदों फिसा गैया मारै जाखोब्रा मिस्टार जौ फाग्ला ब्लगाव दिनैसो फार्स्ट टाइम आं लाइभ हगारदों फन फैदोंमोन गाइसमोन गाज्रि दामोन आरो बियो फना बिराद फैयोना आंनाव गाव एसे दं ना मायो माने आंबो साइड साइड फिसाया कन्ट्राक्ट मावोना फिस थांना फै बेनि थाखायनो आदा नङाबालाय बोरै लावदुमन बायदि जानो हानो मानो आंहा नांगौ गाबोन फरसुनार बायनायनि सिमां दंमोन ना आंहाबो ड्रिम दं इलाय बाव 40 थाखा मोनफिनब्रा हेल' गाइस खुलुमबाय आंनि इउटुब नायगिरि जान्था फाग्लाखौ नायग्राफोर मारै जाखो नामखौनो एसे गाज्रि लाफ्लांदोंलै मिस्टार जौ फाग्ला उफाय गैया दा सोलायनोबो हाला मनिटाइसआव सासे गथ'आ थगायदोंलै आंखौ आं बानायनो रोङाना नङाबा दाहालागै आंबो ओरैहाय एल'नो मोनसिगौमोन इटिमाव गैया आंखौ बदबार खालामबाय सासे गथ'आ रोंहोनानै लांबाय जाम्बाबा गुगोल एक्सेन्सखौ लानानै गुगोल एक्सेन्स नायबाय थायो आं पस्टआव 1.5 मास जादों आं थांलाय फैलाय नायनाया गैया मोनाखिसै माथो खालामबावनो उफाय गैया दा खालामफिननांगौ नै मारै जाखो रावबो फैयाखिसै माथो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आङो अरसो सायगासिनो आं नै अर सायदों अरानो गोमोरजोब्बाय नै सुद' मार जाखो गोबोराखैलै आंखौ गारसोमदोंलै बस्थाखौ बे दहाय जों बे बस्था माबा बेखौ दाखोरखौसो ए बिजौनिफ्राय सौब्रा नोगोद गिदिर बस्था होबावबायसो नै जों नङाबा ब्ला ब्लासो खामबोगोन बियो ओरैबा बिराद गाज्रि नुयो लाय माबाया ओरैबासो मोजां नुयोना माथो रावबो गैयाब्रा नोंसोर रावबो फैयाबाबो जेबो अरजाया 1 घन्टासो होगोन आङो हारसिंल' रायलायबाय थागोन आं दिनै जुमाय लोङाखैलै गाइसमोन मारै दाबो फैदिया आंखौ मानो गाबज्रियामोन होनदों फैद' रावबो गैया नामा मारै जाखो दिनैसोला फैनायावनो माथो रावबो नुजायाब्रा दिनैसोलाय फैदो आङो भिडिअखौनो हगारनो टाइम मोनला गाइसमोन माइरं जानायनि खोथा दंना खामानियानो बिराद बिजि र' मालाबा देखायगोन आंनि खामानिखौ बिराद बिजि जायो दा उफाय गैया माथो खालामनो गलामनि फिसा मावनानै जानांगौ होननाय जाहैबाय एसे हेल्प हरलाबायदो रायजोफोर मारै जाखो रावबो अनला नामा गरफा गरनैसो आहाबो सिमां दंमोनलै लावदुमन बायदि जानाय मालाय माथो
माबायावल' इउटुबार जानानै माबायावल' थांथारो थाइलेण्डआवल' बेंककनो थाइलेण्डनो दुबाइनो आंबो नायनायथारसिगौ रावबो गैया नामाब्रा दाबो ओंखाम ओंख्रि संखाङाखै नामा माथो सासेल' नुजाफैबाय थाखो बिदिनो न'खर जानो हायो न'फ्रा बोरै बिसि फिसा खांनांगौलै आङो हिनजाव लानानै बिजों जानाय नङा आदैमोन एसे अनहराबा जौ बायनानै लोंनायावनो गोथांखाय आंना फैसाखौ मोनफिनाबा बे फैसाखौ बोखांफिननांगौना आंहा मारै जाखोब्रा दिनैसो फैजेननायावलाय दे अनलायलायदो नुजाफैलायदो आंनाव फैसा गैयालै फैसा गैया आंनाव गैया दुदिना माबायावसो फन फैलाव गंसे खामानि बेस्थ' हेलौ फन फैदोंमोन गाइसमोन गाज्रि दामोन दे फनानो बिराद माबायोलै कन्ट्राक्ट फिसा फिसा सोलिबाय थायोना आंनावबो आंबो लावदुमोन बायदि जानो नागिरदों एसे अनहराबा थाखा फैसा गैथ्रालै बोरै मा जानांगौ जाखो लोंनायाव नोगोद थाङो आंना एसे अनहरदो गाइसमोन अरसो सायगासिनो दं आं नै फुरा गिरगिरखा अरा होलायबाय मालाय गोरोंफ्रा लोंखांनानैसो ओरै लाल साहा ना मा जाखो बेलाय दै गुदुंलै हाइजें लगायनाय मा जादों ओमफ्राय नों दै गुदुं लोंलायलायनाय मारै जाखोब्रा रावबो गैया नै 12 मिनिट थांलायलायबाय बरायहरदोंमोनलां आंनि जौ फाग्ला इउटुब चेनेलाव रावबो फैया माथो दाबो दिनैसो फार्स्ट टाइम आं लाइभआव फैनाय बेखौ नुवा आङो अफाय फोथाङो खोनादोंबा मानसिखौसो बिदिनो मोनदों ना खावसे लोंनो जायाखै माथो सासे नुजाफैयोब्रा गाज्रिसो मोनलायलांबाय आं दिनैसो फैजेननायाव गैयाबाबो माबानांगौ आरो थांलायबाय दा बोरै मोजां मोननांगौ दे आंलाय लोंना बुंनाय बायदि नुखायोना महरफोरखौ लोंनाया लोङा बिथाङा दिनै खुनुरुखुम नायसाबदो इउटुबावबा नुबाय थाखायोना होमबाबो एसे नायदो दिनै लाइभआव फैनायाव मिस्टार जौ फाग्ला माबायदि बेदरा दरनैल' संगोदां दरनैजों बोरै जानांगौब्रा हाब्बा खोनाहैजोब्बाय बे इउटुबावसो इउटुबाव खोनाहैजोब्बाय बे दरनै संनाय होननायखौ ओरैनो नै नोगोर गोलावखा बोग्रायानो जानो हायाबा बेदरखौनो गारोसो मा ओंख्रि जाखोब्रा गाइसमोन कमेन्ट हर माथो ओंखारलांफिनबाय थायो सोर फैयो सोर थाङो जाखो नै फैलायबाय सासे सोर बिलाय कमेन्टबो गैया माबो गैया मारै जानांगौ जाखो बिजोंलाय कमेन्टफोर हर लाइकफोर हर नै दासो सानै जादों बे जानायानो जानायसै बोरै फिसिगैनो जानो हानांगौ आंलाय बिजोंलाय सासे सानैजोंलाय 2000नि बांसिन माबा दं आंनाव साबसक्राइबार नोंथांमोना नाया आरो बोरै जानांगौब्रा बिजोंलाय गलामथारलै माहाजोन नङा आं माने मालायफोरबायदि थाइलेण्डआव बेरायहैथारसिगौ
एसे थाखा फैसा एसे मोनोबा अनहरलाबाय गाइसमोन माथो इउटुबारफ्रा खालि थाइलेण्डआवल' थाङो गोदो फन सिलिंमोन दा थाइलेण्ड जालांबाय थाखा फैसाया बांबायना दुबाइ मान थाङो मालाय लावदुममोना गोसो जालायलाङो ना जोंहाबो सिनारिफोरखौ नायनानै जाहाथे आंबो देखायनो हायो नोंसिनो आं एसे आलदा आलदायावसो थांबावगोन गासिबो खेबनानै लाबोजोबगोन आं हेलौ मार जाखो गाइसमोन फंसेल' माथो गनथि देहरखोब्रा लाइकआनो मोनसेल' नै दाबो सोर सोर फैदों कमेन्टआव हर दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव फैदों मिस्टार जौ फाग्ला ब्लगआव माने आंबो थाइलेण्डआव थांनो गोसोथारलै एसे अनदो अनेयावनो बिदियावनो बड'लेण्ड मोनाखै बर'आ ओंखायनो जानला मोनला हेमेन्टिजों थगायला जालागासिनो प्रमद बर'जों गावजों गावसो नांलायबाय थायो ओमफ्राय बिदियावनो आजां गाजां रोंबाबो रोङाबाबो माइ हानानै जानांगासिनो हाजिरा मावनानै आयै फिसा एसे अनलायलायनांगौ मालाय नुवाखै साउथफ्राव बिसिबां अनलायलायो थाखायानो बिसिना नोगोद थाखायो गलामबाबो जोंनाव बिदि थायालै सानबा सेरबासो बायनानै जानांगौ थांदोलाय नोङो 350नि हाजिरा मावदो अमा बेदर सेरसेयावनो थांखायो आरो माजों माइरं बायगोन नोंलाय आरो आलासि फैदो सेसखा एसे अनलायलायदो बर'फोर बोरै पिकनिक जानो हानांगौब्रा आयै बिदियावनो जाया ओंखायनो बड'लेण्ड मोनाखै गोदोबो आजां गाजां जोङो खानाय सिनजालाबायनानै माथा मानि लिरजाबाय दाबो अनजाफेराखै आङो आजां गाजां लामा गेजेराव बड'लेण्ड डिभाइड माबा आसाम 50-50 होननानै लिरजाबाय गैया अननायानो गैया दासिमबो अनजानायानो एसे अनलायदोब्रा मोरै जानांगौ जाखो बिजोंलाय आयै गाबनोसो ओंखारबायलां आं एसे लोंनाय मोनबा गाबसिगौसोमोन जुमाय दखाना बन्द'सोना दिनै जोंना दिनैसो लाइभ फैफेरदों आङो मिस्टार जौ फाग्ला ब्लगआव एसे नायदो अनदो मा फैयो थाङो मारै जाखो कमेन्टबो हरा नामा रावबो नंमारगौलै बर'आ बिदियावनो बड'लेण्ड मोनाखै एसामिसफोरजों थगायजागासिनो दं ओइ लासित बुरफुखन नामा बेखौबो बिदियावनो जोंनिसो राजाया होननानै सेनानै लाजादों जों बर'सोमोन ब्रह्मसोमोन ना मारै जानांगौ जाखो बिजोंलाय एसे अनलायदो माने आंना इउटुबा गाइसमोन मनेटाइज खालामहोदोंमोन आं सासे मानसिखौ जाबाय होननानै बिदिनो माबाबाय 1.5 माससो नेबाय आं गुगोल एक्सेन्स नायलाबाय थायो आं 1.5 मास जादां पस्टआव थांलाय फैलाय मा दासिमबो फैयाबा होननानै पस्टमेनखौसो रायबावबाय आङो गैयालै फैयाखै आं मा खालामनांगौ होनबाय बियो थाल्ला बे गथ'आ रोङाखिसैना बानायनो ओमफ्राय गैया ओरैनो बेजाल जाबाय दा ओमफ्राय दा हनै भिउसआनो बोखांफिननांगौसो जायो नोंसोरबो नायला मानो थाखाय नाया आरो आंबो भिडिअखौनो बांद्राय मोजाङै दा हगारनो हाया खामानियानो बिराद बिजि आंबो फिसा माबा मावलाबायो नालाय एसे अनलायदो मारैहाय अनलायाबा बोरै जानांगौ जाखो शेयार खालामलाय माबाफ्राव कमेन्टफोर हर ओमफ्राय लासिंसिं जानोसै ना दा लाइभ फैनानै रावबो कमेन्ट हराबा लाइकआबो मोनसेल' लाइकबो हरा रावबो
20 मिनिट जागुलायबाय बर'आ बर'खौ नायालै गुबुन जाथिखौसो नायो ओमफ्राय बिदियावनो बड'लेण्ड मोनाखै दावराव दावसि एन्जर मासेबाबो थोलाया सावथालफोरनिसो जानोसै सावथालजों बर'जों नांलायबाय थानायनि ओरै आसामिसफोरजों थगायजागासिनो दं बे नुवाखै माबाया खमल' रायदों माबाखौ प्रमद बर'खौ आदा नेरसोना थिबखायना मैया नुदां दहाय ससे होलायबावदोंसो आङो रायखादों खिन्थु आंना बिदि नङा राजनिथिनि नङा आंना पार्सनेलसो खामायनांगौमोननोलै हनै खामायनो हायाखिसैबा नोंसोरबो अना नोंसोर अनबालाय एसे जागौमोन अनाबा हनै नोंसोरबो एसे अनलायलायदो थारमाने मोनसे बुस्थुखौ आं बानायनो फाग्ला थाङो बे गावनि उनाव थांनायसो फैजोब्बाय दे एसे अनलायलाय बेखौनो होनदां बेनि सिगां थांनाया सफैजोब्बाय दखानाव गैबावानो फेसबुकफ्रावबो एसे अनलायदो माबाफ्रावबो अनलायदो बिराद गोजांदों अर सायदों गासिबो नै अरानो बिराद गोजाङो आं दा माने साउथआवसो दंफैयो नालाय साउथ इण्डियाआवसो शिब बेंगलरावसो दं आङो शिब बेंगलर बिराद गुसु बरफबो सिरियो बरफ गोलैयो आदै जालाखौ नायदावबायसो नामा मा ओंख्रि जाखो कमेन्टफ्राव हरदो जोंहा बयलारजों माबाजोंसोलै अनला लथायाव देदों लथायाव देयाबानो उफाय गैयाना थबसि मोना लथायाव देनानैसो जानांगौ आरो गब्लंबाथाय गोदान बायदोलाय लथाखौ नोंसोर अनोबा आंबो ओरै एल'नो मोनसिगौमोनलै रावबो अनलायलाया बर'जों खालि भाइरेल जानायखौल' नायो मानसिफ्रा मोजांखौथ' नायखाया आंबो रायदों दहाय सासे मानसिखौ बे मुलि फानग्राखौ रायदां अमा बेफारि जाथोंसै मा फाग्लानि बे खालि गिदिर लावनाय देरनाय माबा खब्रानो बेखौल' फानो ओमफ्राय हिनजावफ्रा गारनां खारगासिनो माबा गुबुन हौवाफोरजों खालि बे सम्फा गावबो हाबा जाखानायसो नार्स नामा खालि बे देरनाय लावनाय बेखौल' माबायो फानो ओमफ्राय ओरैहाय खारगासिनो दं फिसा गोनांफ्रानो सोरबा हारसाजों खारबाय सोरबा बर'जों खारबाय बे मुलिखौ इउस खालामजोब्बायना नां आलफ्रेड मोनानो माबायाव थांनांगौ बेंककआव थाइलेण्डआव बेबायदि मुलिखौ फाननानै दा बिराद गाज्रि खालामगासिनो लाइमोनफोरखौ जानला मोनला ओरैनो होलाबायबाय ओंखाम जानोसैलै गाइसमोन रावबो फैया जोंबायसो आं आधा घन्टा जालायलायनोसै नै सासे सानैल' फैनानै मा जानांगौ जाखो बेबो नायबाय ब्लड थांबाय बानायसो मोनबाय आं गोजांनायाव अबाव हाबबोखो नोंलाय एथ' गोबाव गारिया एथ' गोबाव नायो ब्लड थाङो मारै जाखो रावबो लाइकखौनो होलाङा कमेन्टबो हरा जारला मोनबायलां
गुड नाइट गाइसमोन दोनथ'बाय दे दोनथ'नोसै माथो रावबोआनो फैया मुला जाला जोबोलै हिनजावफ्रानो